खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 जुन बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। लामा हान्थिनायाव खैफोद सोमजिगोन। बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन। बृष राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै बयनिबो सिगाङाव मान बांगोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। देहायाव जानाय बेरामफोरा जोबस्रांलांगोन। सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। कर्कट राशि। नोंथाङा गाज्रि हाबा मावफ्लांगोन। गोसोआ गाज्रि मोनबाय थागोन। सिंह राशि। नोंथांनि अहंखारावनो रांखावरि जोबस्रांलांगोन। नखराव असान्ति जागोन। कन्या राशि। नखराव धोन दौलत बांगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन। तुला राशि। मानिबा जाहोनाव गिखांनाय मोनबाय थागोन। गोसोआ थानो सुखुयै जागोन। वृश्चिक राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसार जागोन। रंजा खुसिनि सान जागोन। धनु राशि। नखरनि माबा मोनसे हाबायाव गिदिर बिबान मोननो हागौ। गोसोआ गोजोननाय मोनगोन। मकर राशि। गावनि नाजानायनि गिदिर थांखिया जाफुंसारगोन। ओनसोलाव मुं गोसारगोन। कुम्भ राशि। आसा खालामनानै थानाय खामानिफोरा जाफुंसारगोन। रंजा खुसिनि सान जागोन। मीन राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननो गोनां जागोन। दुखुनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 70022 71929 970 66800878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।